जफादं मिलन सकआव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 54थि माइनाव मेला फोरबो खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बाक्सा जिल्लानि जफादं माइनाव मेला फोथाराव फैगौ अक्ट'बर दाननि 9, 10, 11 आरो 12 खालाराव सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 54थि माइनाव मेला फोरबोखौ खुंफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों। माइनाव मेला फोरबो सामलाय आफादनि नेहाथारि लालमहन सिंह ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला सानब्रैनि बे माइनाव मेला फोरबोआव हाबाफारि बायदियै खेराइ मोसानाय दिन्थिफुंनाय, सना माइनाव गेवलां नायजाब आफाद आरो बावखुंग्रि गेवलां नायजाब आफाद दिन्थिफुंनाय, केसेट मेथाइजों मोसानाय बादायलायनाय आरो जोबथा साननि हराव अखा थंब्लेट मेथाइ रोजाबनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायदों। माइनाव मेला फोरबो सामलाय आफादा बयनिबो मदद आरो लैहोर लैहोर बाहागो लाफैगोनखौ हास्थायदों। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिफोरनिसिम आंनि साबायखर बावहरग्रोबाय। जोंनि बे बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय जफादं मिलन माइनाव फुजानि बागै फोरमायथिनो मोननानै आं जोबोर गोजोननाय मोनदों। जोंहा बे खुंगा 54थि माइनाव फुजा मेलाखौ जोङो सानब्रैनि हाबाफारिजों जोबोर गाजा गोमजायै खुंनो थाखाय आखायाव लादों। बे सानब्रैनि हाबाफारिनि खालारा जाहैबाय अक्ट'बरनि 9, 10, 11 आरो 12 इं अक्ट' आरो आसिन दाननि 22, 23, 24 आरो 25 खालार। बे सानब्रैनि हाबाफारियाव जोङो आखायाव लादों। गिबियावनो जों खेराइ मोसानाय दिन्थिफुंनाय आरो सिनेमा दिन्थिफुंनाय आरो सेथि आरो नैथि हराव गेवलां नायजाब दिन्थिफुंनाय, थामथियाव केसेट मोसानाय बादायलायनाय, ब्रैथियाव मेथाइ खनगिरिनि मेथाइ खननायजों अखा थंब्लेट खालामनाय। बेनिखायनो आं गासै रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे माइनाव फुजाखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय आं गुरैयै गासैखौबो खावलायहरनाय जाबाय। बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार। ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं। खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन। बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन। स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन। बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन। गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया। स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531885 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।